Happy Baisage! Mameng ba? Serba spinado no. Spinado? Menamdo. Olop ko. Bihur. Ah, Thank you. Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय दिनैथ' गासैबो मोनथिखायो बैसागो बोथोर माबोरै जायो मानसिनि गोसोआ बैसागो बोथोराव जोंनि बर'फोरा माने बैसागो बोथोराव माबायदि रंजायो नोंथांमोनाथ' गासैबो मोनथिखायो दिनै बैसागोनि सेथि सान जोनोम गामियावहाय माबोरै माने बैसागोखौ फालियो नोंथांमोननि सिगाङाव आं देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बतला गामियाव माने बेबायदि हाबाफारिखौ जों गामियावहा सानफ्रोमबो लागासिनो आरोना ओंखायनो माने नोंथांमोना माने बेबायदि हाबाफारिखौ लायोब्ला माने मोजां जायो आरोना जोंनि गेजेराव माने दिनै मानसिफोरखौ माने मान बावनाय हाबाफारिखौ जों लादो जोंनि गामियावहाय नै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आरोना जेनेबा जोंनि गामिनि उन्दै उन्दैफ्रा गेदेरखौ मान बावो आरोना लोगोफोर बेवहाय माने बेबायदि हाबाफारिखौ माने बोसोरफ्रोमबो लाबोगासिनो ओंखायनो माने नोंथांमोननि सिगाङावहाय माने भिडिअनि गेजेरजों देखायनो हायाब्लाबो माने देग्लाय नोंथांमोननि सिगाङावहाय जा जों गामिनि बैसागो मानिनाय बे बैसागो मानिनायखौ नोंथांमोननि गेजेरावहाय आं देखायनो सानदों आंला बेयावनो दंमोन गासिबो गामिनि रायजो राजाफ्रानो आंहा दिनै मानोबा इमान फुरथि जादों लोगोफोर नै माने गामियाव बेरायनो मोनगोन नालाय गासिबो माने सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गासिबो बेरायखायो आरोना नै जोङो दा बिसानाव हाबगोन आरोना लोगोफोर फार्स्ट बिसानाव हाबनानै ओमफ्राय जागायलांसिगोन आरो जोङो गामि नै लोगोफोर जों फैगासिनो आरोना गामियाव बेरायदों मेथाइ गोदान नै Daday, bung beong sih. Goजोन बैसागो दे साबायखर एकदम बरियासे 5001 टाका होगोन बिथाङा 5001 टाका होगोन बिथाङा जों दा माने एक्सेप्ट खालामबाय जोबारना लोगोफोर गासैबो बेवहा फट' मोनसे लागोन जमायै ओमफ्राय नै दा माने फैनानै गासैबो माने प्लेसआवहा थाजोबगोन आरोना ओइ फुना मोसौआ ओमफ्राय नै गासैबो बहुत मानसि दङ ओइ इयाव जागोन इयाव जागोन इखिनाव थियानि नै बेयाव फट' खेबनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखिनि जायगायावहा बेखिनाव ला ओइ इसाखौलाय गुवार खालामनाङा माइथिखा बांद्राय गुवार जागोन
बे जाबाय गामिनि रायजो राजाफोरा आरोना गासैबो दंजोबो बेयावनो नायना ला उनाव नायनो थाजोबखागोन आरोना गासैबो नै गासैबो नायना ला फट' शुट खालामगोन नै गासैबो दे बे जाबाय गामिनि आफादगिरि पुरना माने नै लोगोफोर गासैबो सोर सोर दङ नायला ओ दे थादो ओइ थानाय थादो फट' खेबनोसै हेपि बैसागो जाबाय हेपि बैसागो नै बेयाव गाइस माने फट' शुट खालामनाया जोब्बाय आरोना दायो ओमफ्राय आरो गामि हाबगोन आरोना बिथिं दाबो जोबाखै दाबो माने आधा पार्सेन्टआनो जायाखै आरो लोगोफोर ओमफ्राय आरो दंबावो एसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो माने जोंनि गामियावहा माबोरै माने बैसागोखौ माने खुंफुंनो आखायाव लादों माने बेखौ नोंथांमोना नुलांगोन ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ आं देखायनो सानगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौबो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै Siapa nih? Kita biar बैसागोनि अलप को बिहुर thank you সকলে এনজয় কৰক ইয়াতো এনজয় কৰি আছে बिबो मोसानो फैदो Tule. Solo gopur नै गासैबो बेयाव हाबैबाय आरोना बिसानाव ओमफ्राय जोङो दा माने बिसानाव रंजागोन गासैबो गामिनि रायजोफोरा नै जों बिसानाव हाबफैबाय दायो फैयै माने आरो बांद्राय गैला जों गामियाव टोटेल गासै दङ 130 घर दङ टोटेल ओमफ्राय जों मैयानिफ्राय बेरायदों आरोना दिनै साननै जाबाय दिनै नैथि सान हिसाबै जोंहा माने आधा 50% दिनै जोब्बाय आरोना मैया माने आधा बेलाल' बेरायदोंमोन ओमफ्राय दिनै माने नैथि सानावहाय जोंहा 50% जाफैबाय ओमफ्राय मोनासिम आरो आधा जाहैगोन ओमफ्राय गाबोनसो जोङो फोजोबगोन आरो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों नै लोगोफोर जों इन्जय खालामनायखौ जोंनि बटला गामियावहा माबोरै माने बैसागो बोथोरखौ मादि बरायो नोंथांमोना नायबानो जाबाय नै सल'फोर नायना लादो दायो माने मोसागासिनो आरोना गासैबो बिराद दावराव नोंथांमोना खोनायाबो जानो हागौ आरोना जोङो नै बेयाव मोसागासिनो आरो साइडनिफ्रायनो देखायदों माने गासैबो खावनानै लायथारगोन जों जुमाय रानदो गोदै ना मादै जुमाया माइब्रा बिदैसो इयो गोदै नांला दाय लोंथ'ला दाय लोंला चलो गफोर नै दायो जोबनो हमबाय मोनाबाय एसे
मोनाबोबायानो जोबसिगोन आरो बाराद्राय गैला आरो सोब गोलोमजोबनानै अबस्था गैला आरोना लोगोफोर नै थाबायनो जालिया जोङो मेंजोब्बाय गैला मोसा जौ लोङै नै जोबलायलायबाय गानानै ओइ बेसा जुमाय दंना गैया नों जुमाय बिथोनाय जायाखै जुमाय दंना गैया नुबायना दङ ओइ बे बुं जुमाय दंना गैया माइब्रा रोसि हा जुमाय दंना गैया जुमाय लोंदों नामा नोंसोरो लोङाखै लोंमाराखैथ' हा लोंदो दा लोंनाय बायदि नुदों माथो इखोरे आं लोङाखैना नोंसोर लोंदों नामा जुमाय ओइ खाम दामना आं जुमाय माल लादो दामना होनाय ससे खाम दामग्रा आरोलै दा हालिया बिथा नायनाय साला बोराय जाबायथ' साला बोराय जानायखौ हाला बे आदै लाबोबाय नालाय ओंखायनो हालिया बेयो मोसाहैथां मोसा जुमाय ना मासिब्ला दुइस' ओइ जाबाय थुदौ स' लोगोफोर नै दायो मोनाबिलि जाबायानो ओमफ्राय जोबसिगोन आरोना बांद्राय गैला बहुद मोसाबाय ओमफ्राय दायो नै 70%आनो जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरोबाव दङ 30% जोबनो लागै बेयो दिनै जोबगोन ना जोबा मोनथिया आरोना दिनै जोबाबो गाबोन कमप्लिट खालामगोन माने बेरायजोबनानै माने साफ्रोमनिबो न'आवहा हाबजोबनांगौनो ओंखायनो माने दासिमबो जोबाखै आरोना ओंखायनो माने एसे माने सोब गामियावहा बेरायजोबनाया माने एसे गोब्राब जायो आरोना बेरायजोबनो साननै जादों दा दिनैजों मैयायो माने सानसे आधा बेला गिदिंदोंमोन ओमफ्राय जोबासै ओमफ्राय दिनै 70% जाबाय आरोना लोगोफोर स' माने जों गामियावहा माबायदि बैसागोखौ फालियो नोंथांमोना नुगासिनो नै बेबायदिनो जोंनि गामियावहा माने बेराय माने सबनियावबो न'खराव हाबो आरोना ओंखायनो माने नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोसे नै लोगोफोर जोबसिगोन लोगोफोर नै दायो बेराय माने मोनाबिलि जाफैबायानो दायो माने जोबसिगोन आरोना बांद्राय गैला दा 80% जोब्बाय ओमफ्राय दायो जोबसिगोन आरो ओइ ससमायाबो गयले जाम्बा मा ससमा बेफोरलाय आं गाननोब्रा जोबथ'वाखै ससमाखौ लगायना होरा नै दायो जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोबसिगोन आरो न'नैसो दं आरोना ओमफ्राय see you in next video okay नेक्स्ट भिडिअखौ माने लोगो मोनगोन नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड भिडिअ जागोन आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायना माबोरै मोनखो नोंथांमोना खोन्थादो आरोना लोगोफोर कमेन्टआवहा लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइबबो खालामना हो आंनि चेनेलखौ लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना हो नोंथांमोना जुदि भिडिअ आं होयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोननाय बायदियै नोंथांमोना